खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनै नोंथांमोननि गेजेराव आरो आङो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने आङो भिडिअखौ थाब होनो हायाखै आरोना ओमफ्राय एसे माने बिजि दङमोन नालाय आंबो ओमफ्राय दा जोङो माने माइ गायनायाव साहैनो थांगासिनो दं आरो आंजों लोगोसे सोर सोर दङ नायलांनो हागोन नै आंदों उन्दै उन्दै गथ'फोरबो दंफायो बिसोरबो साइकेल लानानै आंदों फैफादों आरोना लोगोफोराबो आंना पार्टनारफोरा लोगोफोर नायलांदो आंनि माने लोगोफोरा ओइ आब'मोन मानो नाहराब्रा बिदि हाय होननानै बुंहर सान्दुं गोसानि जों बानाय माइ गायनो नागिरदों लालुटि जानो नागिरदों जों दिनै लालुटि मा लालुटि बिलाय मा लालुटि बुङोमोन माबाया ओइ बे फिस्लाया जोंनिया फिस्ला फाया सान्दुङाव माइ गायग्राफोरखौ लालुटि बुङोनो आयौ नंगौ नामा जोंहा आइनो रुवानिफोरा सागांसो बायनो थाब थानांसिगोन बेयावलाय मा लादों सा लादो साखौ मा खालामगोन साखौ रुवानिफोरनो रानगोन लांखाबाय दै लांबाय जालु जाला गासिफोरखौबो लांजोबबाय फुंफोरनो सहैजोबबाय मानसियाल'सो दा सारो मानसिल' सहैनांगौ ओमफ्रायलाय नोंलाय माइ गायगोन ना गाया गायो आं मेरला गायो आं माइ गायग्रानि फिसाखा माइ गायनानै जानायनि फिसाखा आं गायखायो बेसेबां खामायखो माइ गायनानैलाय खामायनाय माने न'आवनो गायगासिनो खामायनाय बेबायदि आं उदखाया बिदि मालायनाव गायहैनायानो जाया ए आब' जेनेबा मा बुंनो सानखो बे बिदा महानि जोंना आब'आ आङो फेर गामिनि लोगोफोर नोंथांमोना आंखौ साननो हागौ हा माइ गायनो थांनायाव जे मानो बुक लादो होननानै खिन्थु बे बुकखौ सिनि राननो थाखाय लानाय सिनिखौबो बेयावसो रानगोन नामा सिनि काटारस होयोना काटारस आरो दायो जोबनायाव होगोन बुट ओमफ्राय बिदिनो बायदिसिना माने भाजि होयो आरोना सोरबा जौ लोंनाया लोङिया लोङा माने सोरबा माइब्रानि उफ्रि जानाया जायो बेबायदिनो बहुत माने होनाङो आरो ओमफ्राय बिराद फेसिलिटि दङ जोंनियाव माने गायोबा सोरबाफोर जुदि गायनो गोसो दंबा कन्टेक्ट खालामहरबोला मोनगोन ट्रेक्टरावनो लायगोन ट्रेक्टराव जोंहा रुवानिफ्रा जोंखौ नेगासिनो माने बहुत सागांबाय बिसोरहा गथ'ना दङ आरोना ओमफ्राय जोंहा साहा बनायनायाव एसे लेट जाबाय आरो लोगोफोर माने बिराद गाजा डायलग होबाय जोंना आब'मोना गरमना दिनैथ' बिसोर सानदों मा दा आंनि लोगोफोर नोंसोर आंनि माइ गायनाय नायनो लुगैदों दा नायलांबाय था दुब्लियाव ओरैबायदि गायगोन आङो हुइला थुदु बिदिब्ला जोङो दुब्लियाव थांनोसै आरोना थांबाय थानोसै जोङो फैयै दुब्लियाव मोनफैमारबाय आरोना ओमफ्राय नै मानसिफोरा सा गांनानै दै गांनानै गासैबो नाहरगासिनो दोङो आरो बिसोरो बिराद माने दहायनिफ्रायनो गायदों नालाय ओमफ्रायो दायो बिसोरो गासिबो नाहरबाय थादों आरोना दायो बिसोरो बहुत माने उखैबायबो टाइमाबो दा बेसेबां जाखो दायो 10:48 जाबाय आरोना बहुत खस्थ' माइ गायगासिनो आंबो गायदों दै माइखौ दहायनो गायदोंमोन आं फुङावनो गायनायमोन आब'जों आंजों दसे गायनायमोन आरोना माइखौ आब' ओमफ्राय माइ गायनाया दिनैनो जोबगोन नामा दिनै जोबनाय नङा गाबोनसो जोबगोन खोमा एसे खोन्थाहरदोब्रा लोगोफोरनो माला जोबगोन माइ गायनाया माने दिनैहाय जोबनाय नङा लोगोफोरना मानो होनबा हाया बेसि मोजां नङा आरो रुवानिफ्राबो एसे खम जाबाय नालाय गाबोन फोजोबनोसै गाबोन जोंहा हाल जांख्रा मोनजासिगोन होनबा ना अमा बेदरखौ अमा मेजेमखौ हांसो जागोन नै मानसिफ्रा बहुत माने नाहरबाय थादों आरो नै गायजोब्बाय बिथिंहाय माइखौ नै लोगोफोर गासिबो बेनो आरोना जोंहा आब'मोननि दुब्लिया बेनो नोंथांमोना नायलांबाय था माबायदि गायदों
नै जोंना आब'आनो सा रानजोब्बाय लोगोफोर मालाय दुब्लियाव थांनायाव आब'आनो जोंनि खामानिखौ बानस'नानै लाजोब्बाय आरोना आब'आ मालाय जि रायलाय सा रानदोंना बेनिफ्राय बिराद गरमबोमोन सान्दुंआबो गोसाथारमोन ओमफ्राय मानसिफोराबो गायनोनो हालायलायाखै ओमफ्राय गायग्राफोराबो आदिबासि गोजामोन आरो माइ गायग्रा रुवानिफोरा गासिनो हारसिंनो नाय लोगोफोर मालानिफ्राय सोलोंना फैनाय आं स्टाइल खालामनानै गायनो रोङा आं केरेलायाव सोलोंनाय दं सोलोंना फैनायखौ सुगोन आरो नों मा सोलोंना फैनाय खिथादों आरोना माइ गायनायखौ आं बेखौ बुजि मोनाखै मानसिफोरा माबायाव बुंबाबो जाबाय एसामिसाव बुंना होदो मानिफ्राय फैदों आबौ माइ गायनो बिसानाव मादो फैदो आंथ' फैदो नाथु गारिदो फैदो ओमफ्राय ओइ नाथु गारि लगदा एसे थान लगाबा रले ay kucing kan lain juga apa les cekme double gila libio ayo mana ini kucing belan hana ni bani dile utai thake de kodaro ulta pala chikale birau ma ulta pata utai naki kun ba manwi mo clip korib na ero de mojang ga mai ga inspiring na na mini inspiring mojang ga don chungnian ja khara dia ro oh selasi sing leu kon le oh ne mila di budeng na sule lango ओमफ्राय दै माबायदि गायगोन खिनि नों आं गरमाव दि बेसां लालुटि जादों आंसो मिथिगौ माइ गायनायाव आङो ओरैनो बिराद डिस्टार्ब खालामफैदों आरोना बिराद डिस्टार्बबो खालामफैदों जोंहा आब'खौ आङो माने आब'निफ्राय एसे सोलोंना लादों आरोना दहाय माइ गायनोबो रोङासै नालाय बारा ओमफ्राय सान्दुं गोसायाव गायनानै बिराद खर' सानाय मोनबाय आब' माबायदि गायो दे फोरोंना होदो आंनो बिराद गायनो रोंखायो आं जानो जायाखै आंनि गायनायाबा दा आं बुंनोबो रोंला खिथा हरनांसिगोन आरो जादोंना जायाखै आब' ओमफ्राय गाजा गाजाबो गिदिर जोंनिया ना लोगोफोर बाराबो रोङा आंबो दे गथ'फोरानि बान्दारा गाना उन्दुनासो थाखानाङा नालाय ओमफ्रायलाय ओमफ्राय इनखायनो रोङा आरोना मालाय गायनायफोरखौ जायो जोङो खैबिगासो दोङो आब' गोदो गोदाय आफाया जापानाव हा बन्द' खालामनानै दिनखानाय दोंमोन बिनि माइया सफायबाय थायो दा माइ बोराय बेखौनो जाबाय थायो आङो जापानाव हा दोङो जा बिदिनो माइ सफायबाय जापानाव दोङो नो मालाय आबो हा माइ ओमफ्राय बेखौनो माइ बोराय सफायबाय थायो ट्राक मिनि ट्राक दा आरो लकडाउन आरो डाबलसो मोनना होदो आफाया आरो डाबलसो मोननाय खालामना होदो बिराद रोङो जोंना नालाय आब' माइ गायो नाय ओमफ्राय जापाननि मा माइ बियो जापाननिया गोलाव जोसा माइब्रा लगायनानै गोथाव मोनजायो रे बेलेगफोरा मोनजाफेरनाय नायाखै बेसा मोनदा आंल'सो मोनजादों सोरबाफोर आं लोगो जाबा मोनजागोन बेखौ बायबाय हरगोन आङो ओमफ्राय नोंलाय मनाव बेसेबां लागोन जों देनां बायबालाय बे माइया जादोंबा मनाव बारा नङा बियो 10 थाखाल'सो 10 थाखा बिराद बुंखायो नै माइ गायनो जोंहा आब'आ जोङो माने रुवानिफोरनो माने माइ गायग्राफोरनो साहा दै होना फैबाय आरोना 11 बाजियाव खनसे माने रेस्ट होयो नालाय ओमफ्राय ना बिराद डायलग मारियो जोंना बे आब'आ माइ गायनाया बेखौ मिनिनानै उदै बिगुर साबाय डायलग होआबा माइ गायनायाव हानोनो थाङा ओरैबायदि जकरदोसो ओरैबायदि इन्जय खालामनानै गायनांगौना होनबानिया माने माबोरै गरम माबायदि बार माने हरखोनो मोना ओरैबायदि माने बार बाराबाथाय आंनिया बाथा रिउ होनखायो माने बारा सिउ नांखायो आंनियाव मिथिबायना लोगोफोर खोनासं ओमफ्राय माइ गायनो फैनायाबो नालाय बिहा 10ता जाफैलायबाय आरो आंनिया लेट
दुब्लियावसो फैबावदों मबाइल सबाइ अफ खालामनानै आरो नै दा जोङो माइ गायनो खोनासं बानाया माने 12टानि साहा फुदुंनो थांबावदों बे 12टानि साहा फुदुंनो थांनायाव आदा बे मा खामोसो बिसो मिथिसिगोन आरो ना माने लोगोफोर आं बुंनि 12टानि साहा फुदुंनाय माने आंनिया बिसोर आंखौ ओरैबायदि रागा जोंदों माने माइ गायनो दासिमबो फैयाखै आंहाथ' न'आव ओरैबायदि फुंनिफ्रायनो ओंखाम संनाय जोंहा आइयाबो आखाइ बायनाय बेफोरनि थाखायनो माने बहुत माबा आरोना जेनेबा ओंखाम संखानो गोनां जायो सब माने गासैखौबो मावनो गोनां जायो माने आरो गावनि गाननाय जोमनाय माने आंथ' मैयाबो माइ गायदो बे सानसे माइखौनो माइ गायबाय माने गायबायनो थादों आरोना माने पार्लाराबो बन्द जोंना मालिकआबो कुरुना जादों क्वारेन्टाइनावसो दंहैयो बेनि थाखायनो जोंनिया आरो लोगोसे माने मालिकआ माने कर'ना जायै समावबो सिगाङावबो माने जोंनिया मालिकआ कारेन्ट बिलखौ होनो हायैनि माने कारेन्टखौनो दानजाबाय जों आरो बेबायदि कन्डिसनाव जों खामानि मावनो हाया मालायनि मुसुगुरखौ दाइसे फुलांबानो माने ओरैबायदि जेलावसो जोबजानाय होननाय बायदि आरोना बेनिखायनो जोङो ओरैबायदि माने न'आवनो बरिं थानांदोंमोन बे सानसे माने माइ गायनो मोनबाय थादों आरोना माइ गायबाय थादों दा आरो जों साथामजों लोगो मोनाबा मा जायो गोसोआ साथामजों लोगो मोनाबाथ' ओरैबायदि माने गोसो थोलायनाया जेरै फन रायलायो बेबायदि फन रायलायो जों न'आव थाबाबो माने दसेबो थाथेरनो हायाना सोरबा सानगोन लोगोफोरा फन खालामबोला गोसो थोनायदोसो एनि टाइम फन रायलायो खोमा बेफोरबायदि सानगोन आरोना नाथाय जों बेबायदि गोसो थोनायदो फन रायलायनाय माने बेबायदि नङा आरोना जोङो जोंनिया गावजों गावनो लोगोनो ओरैबायदि बिजि थालायो मानसिफोरा बुङो एफा गोबाव सोदो एनि टाइम माने लाइनाव थायोब्ला ना जोंथ' आरो आं होनो लोगोदो किसुमान निसादे थखायदो बिदिनो बुङो आरोना जायबा माने मिथियो दा आंदो जिथु लोगो थाबाय थायो बिसोरथ' माने मिथिखायो आं सोरदो रायलाय न'आव जाहा मा मोनाबो मिथियो आंखौ सोरदो रायलाया नोंसिनियालाय मा हिन्जावफोरनो लोगोफोरनो गोसो थोलायना हेन रायलायो बिदिनो बुङो आरोना जोंखौ बिदि सानो आरोना गोसोआव जों थानो हाया माने लोगोदो खाथि मोनलायबाथ' ओरैबायदि बुंनोनो नाङा आरोना जोंनि डायलगा जोबनोनो थाङा माने खैथा डिश बानायनो जोबानो आरोना जोंनि डायलगखौ आरोना आरो पार्लारा खुलिबाथ' जासिगोनसो आरोना बुंनांला दा साहा फुदुंनोसै आरोना जोङो न'आव दाथ' बे सानसे जोङो दुब्लियाव ओंखारबाय थादों माइबो गायबाय थादों गोसोमथ' जाखाबायनोसै माथो बुंनो आरो जेनेबा दुखान सिंफोराव थायोबाथ' एसेबाबो स्किनफ्रा सोलायखायो नालाय दाथ' आरो सान्दुं गोसायावथ' माइ गायनाय माने साथा लानानै गायोबाबो माने अखा बोथोरबाबो एसेबाबो माने सागबो माने सोङो आरोना मानसिया माइ गायनायाबो जोब्बाय दायो मानसिफोराबो थांजोब्बाय नै मानसिफोरा गासिबो थांजोब्बाय बैथिं आरोना नुहुरनाय नंला ओमफ्राय दा आङो नेक्स्ट टाइमनि माने उननि साहा लोंनायखौ आं लानो हायासै आरोना सेकेन्ड टाइमनि साहा लोंनायखौ माने आंबो सारानायाव एसे बेस्थ' जाबाय केमेरा हमग्राबो एसे प्रब्लेम जाबाय आरोना ओमफ्राय नै दा आङो साहाखौना लामानो लोंलांगासिनो आरोना आब' नोंसोर साहाखौ लोंबाय दा आं साहा लोङा आं साहा जाया गयबो लोङा आयौ साहाबो लोङानो सासेया गिस्टिक जादों साहाया गोथाव जादों नै जोंनिया आब' लोंग्रा मानसि नङा आंहा गिस्टिक जासोदों आं लोङा साहाखौ साहा लोङा होनना बुंदों दासो फुङावबा दा खुरैयाव लानानै बाथियाव लानानै खुरैनि लोङो मालाय साहाखौ आं फुङाव लोङो खिन्थु आं बेलेग टाइमाव आंखौ फुङाव बोराबावसो साहा लोङिनो गोथाव जादोंथ' साहा फुदुंनाया आब'निया ओमफ्राय ना जों लोगोफोर भिडिअखौ जों बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा बाय बाय लोगोफोर